दुमफाव दे उन्दु दे दे। आं नोंखौ फाहामनोसो फैदोंमोन। दे उन्दु दुमफावाय। ओइ दस्ति, दुमफावा माथो थालिर बिफां देरनाय बायदि देरथारदोंलै। औलै दस्ति, हिनजावनि फिसाया बिदिनो माला देरो थालखौनो मोना, थाब थाब देरथारो हिनजावफोरा। हा बिमाखौलाय माथो खालामनो सानखो नोंलाय? बेनोथ' जादों, बे थाबा बांसिनसो गथ'आ खस्थ' मोनगोन। गथ'खौनो मोजाङै आबदाल लानो रोङा, बेनिखायनो न'आव दोनहैबाय आं। आयु मानो दे? दिनै गथ'आ लामायावसो थांनानै दंहैयोमोन, एमाव राजाया मोननानै लाबोनायखायसो, नङाबा मा जागौमोन। बिनि सायाव थफिरामा बुनोसो नागिरबावलायदोंनो। ए गसाइ, बे थफिरामाबो जे आरो। आं थफिरामखौ रागासो जोंनो ओंखारबायहाय। मा खालामनांगौ बे मानसिखौ? फामेखौ किडनेप खालामलायदोंमोननो। ए ए गसाइ, नंगौना नङाब्रा? मानो नङा जानो, अमा राजायासो खोन्थादों आंनो। ओमफ्राय न'आवबो फन खालामहरदोंमोन आं, न'नि मानसिफोराबो गैयामोननो। आच्छा, दालाय फामेलाय बहा दं? अमा राजामोननि न'आवनो दं। आच्छा दे दे दे। दस्ति, जोंबो थांहोलांनोसै नामा? आया थांनोसैबो। औ, न'आवबो रावबो गैया, बेनिखायनो थांनोसै दे जों। दुमफावखौ मोजाङै जोथोनै लाबानो जाबाय, बिमा थायोबा मोजांसिन जायो आरो। बेखौ रायखांनांलालै, बे गथ' लाग्रा मानसि नंखाया। नांगौ जायोब्ला आंनो फिसिगोन, आंनो बिमा आंनो बिफा जागोन। दस्ति, मालायनि न'खरनि संसारखौलाय जोंलाय माथो बुंबावनो। नोंसोर माखौ मोजां मोनो बेखौ खालामबानो जाबाय दे। सामसे थौदो। औ थौदो। दुमफावाय, नों सिन्था खालामनाङा, नोमा गैयाबाबो आं नोंखौ नोमा बायदि अनगोन। दे दुमफावाय, आंखौ नोमानिफ्राय गोजान खालामदों होननानै गाज्रि मोननाङा दे। नोंनि नोम्फाया नोंखौ अरायबो अनगोन, गावनि जिउनिख्रुइबो बांसिन नोंखौनो मोजां मोनगोन आइ दुमफाव। दे आइ दुमफाव, दो दो। बुवा उल्लुखा पात्ता थफिराम गेन्द्रानि न'आ जोंजोबलायना दङ माथो। ओइ थफिराम, थफिराम! थफिराम गैया। आच्छा, बहा थांदों बेलाय? सेंग्रा सिख्लाफोरजों बमा गावलायनो थांदों। आच्छा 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 आच्छा, नों थफिरामनि गेदेर ना उन्दैमोनलाय? आं थफिरामनि गेदेर। आच्छा, हाबा जाथ'वाखै दा? जाबायमोन। ओमफ्राय माथो जाखो? सोंनायनि थाखाय गाज्रि मोननाङा दे। जेबो गाज्रि मोना। होमबालाय खोन्थादो, मा जानायमोन नोंनि हाबाया? आंनि हौवाया आंखौ खुदुमनोनो रोङामोन, बेनिखायनो गारनानै फैबाय। आइला, खुदुमनो रोङाबा गारनानै फैलायो? माथो खुदुमनो रोङि मानसिजोंलाय मानो थानांगौ, बेनिखायनो गारनानै फैबाय आं। बुंलाय मानो नांगौमोन नोंनो थफिरामखौ? बे सुवाद थफिरामा आंनि बिबोनां फामेखौ किडनेप खालामनानै हाबा खालामनो नागिरदोंमोन। माथो जाखो? आंनि फंबाय थफिरामनाव गासिबो दंजोबो ना? सासे मानसिनो मा नांगौ गासिबो दंजोबो। आंनि फंबाय थफिरामनाव फैयोब्ला नोंनि बिबनाङा मोजांसो रायजो मोनजागोन। होमबाबो बेफोरबायदि खालामनाङा ना बियो। आच्छा, जियानो जाया मानो, नोंना बोराया खुदुमनो रोङा होनदों नामा? औ रोङा, मानो गले गले सोंगासिनो? माने गाज्रि मोनाबा आंजों ट्राइ खालामनो नामा? आं फोरोंगोन नों रोङाबा। आं साम' सोबनाय बायदि सब खुदुमनो रोंगौ। बे नोंसा बिफासो नङा होनलाय खुदुमनो नागिरनाया? नंगौ खोमालै, माथो नंगौ बायदि नुदों। ओइ बिफा। एमाव बेटा। मालै आफा, मा सोलिगासिनो दंब्रा? जेबो सोलियाखै। ओमफ्राय नोंसोरलाय मा मोनफैदों बेवहायलाय? जों बम लांनो फैदों, थफिरामनि बिसना सिङाव बमा दङनो, बेखौ लायनो थिनहरदों थफिरामा जोंखौ। आच्छा, गावलाय बहा दं? दङ, बमा गावगासिनो, सेंग्रा सिख्लाफोरजों बमा गावलायगासिनो। आच्छा, बार' थाइबानि लारु बमासो गावलायगासिनो होमबा। आच्छा दे, आं थांनोसै दे। जागोन दे। गाज्रि मोनाबा मोनसे वार्निं होनानै दोननि आं। दा बे फैनाय मानसिनिफ्राय एसे गोजानाव थादै। बे मानसिनि खर'आ बारा थिग नङा, माने बिनि खर'आव मेलेम गैया। मेलेम गैया? हो, मेलेम गैया, बेनिखायनो जानला मानला बुंलाबायो, बिनि खोथाखौ लानाङा। अ जागोन दे। आच्छा दे, बमाखौ हरदो। फै होमबा न' सिङाव। ओइ थफिराम, नों माथो मादै फामेखौ किडनेप खालामदोंमोन न'? खालामनायालाय खालामदोंमोनलै, दुमफावा गेजेराव फैना होनानै डिस्टार्ब खालामबायना। इसेबां उन्दै गथ'आनो, इसेबां उन्दै गथ'आनो नोंखौ डिस्टार्ब खालामबाय आरो? माथो बुंबावनो, बे जोनोमाव हिनजाव मोनगोनखौ आसा खमसैलै। नों आंखौ सिगाङावनो बुंनांगौमोन, मादैखौ आं नोंनि खालामथारगौमोन। बाबावै। औ, मादैखौ आं नोंनि खालामनानैसो गारथारगौमोन। बे मादैया एसे उदपात जाबाय, बेनिखायनो नों बेखौ हाबा खालामदो, मिथिबाय? नङाबा बे मादैनि थाखायनो सोरनिबा सोरनिबा न'खरासो गाज्रि जागोन। हायोबा नों दिनैनो दानो लानानै थां मादैखौ, आं हेफाजाब होगोन ना? आं जेबो खोनायाखै, आं थांनोसै। हे र', मा एसे गिख' बियो? आं गियो बेफोरबायदि खावलाबायनायखौ। मानो गिनांगौ जाखो? जोंहानि मादैया नोंसा नोम्फाखौबो गोसो थोबा मा जानांगौ जाखो? हा? खोथाखौ खोनानायाव गाज्रि खोनादोंना? बेनिखायनो मादैखौ थफिरामनो हरनांसिगौ। थफिराम, नोंल' बुं माला लाङो? र' र' र', बुरै सासे दङ, क्लिअपेट्रा होननाय मुंनि सासे बुरै। आं बेफोरबायदि बें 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 बिरथिंगासिनो आंनि जिउआव। बेखौ माबा मोनसे खालामग्रोनांगोन, नङाबा जानाय नङा। मा बुरै मानसिफोरासो सन्देरलाबायखो नोंखौलाय? माथो खालामनोब्रा खाफालानो माबायदि जाखोथाय। आंथ' नोंखौ हिनजाव मोनला बायदिसो मोनबाय। बाप्पाओ सावसो होबाय नामाब्रा? ओहो आं साव होआखै, नंगौखौसो बुंदों। आंनि गाट फिलिंसा बुङो नों हिनजाव मोननाय नंला। नै जों लाबोबाय। साबास एमाव राजा, फैदो जोंहा ज' गावलायनोसै। गासैनोबो मोनसे मोनसे राननानै होदो दे, बेफ्रुला जोबहोनोसै। आच्छा बारु थारानि लारु, नै बे मोनसेखौ सावग्रोनोसै। आच्छा दे। आरो मोनसे दंबावो, नै बेखौ गावनोसै। र आं सुखांनानै होनि। आच्छा दे। आला माथो सिथ्लायावसो मोनहैबायलाय। मादै आफा रायाबानो जाबाय। ओइ मायाव गारदोंहाय नोंसोर? जायगा मोनाखै नामा? जेबो नङालै, बोसोराव खेबसेल'सो गावनाय जायो। आयु नोंबो दंलै थफिराम, बोराय मांग्रांग्रां सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दैजों बोरै थाफादों? बिदि बुंनाङाब्रा, आं लाजियोना। ओंखारलां नोंसोरो, बे जोंहानि लांगोनायाव गावनो मोना। दाउफोरा अमाफोरा गिजोब्बाय। ओंखारलां। एमाव राजा थां बेलेगाव गावहैथां। जागोन दे। थफिराम थ' बेलेगाव गावहैनोसै। आच्छा दे। बेवहाय खोमायानो आलुजोब्बाय आंना फेथेर फाथार फेथेर फाथार गारनाया। बेनि सायाव न'नि थिङावसो गारखोदावलायना हरदों बिसोरो। गेलेनोबा मोजां गेलेनांगौ, मा मालायनि न'फोरखौ लुकसान जालाबायनो नागिरोहाय। हेलौ हाफां, खुगा जिब्लां। मा जाखो अमा राजा खुगा जिला? आच्छा बारु थाइबानि लारु, आंनि खुगायाथ' जिला, नोंनि खुगाखौबो बिसिनोसै दे। नोंनि खुगाखौ बिसिनायनि सिगां थफिरामा बहा दं बेखौ खोन्थानो हागोन ना? मानो होनोब्ला आं खुगा बिसिखांनायनि उनाव नों खोन्थानो हानाय नङाना आंनो। आच्छा नों आंनि खुगाखौ बिसिनो होनबानो आं इसेबां मोजां आंनि खुगाखौ फाथिनानै होगोन आरो? इसेबां गोरलै नंदों हाफांनि खुगासो मोनफैनो? हा नोंनि खुगा खाथियावनो मोनफैबाय आं। नै बेखौ नुदोंना? थोद हामा, बोरैबा आथिङा गावगोन। मा आथिं आखाइ देखायलाबायोब्रा नोंलाय, हामालै। जायखिजाया थफिरामखौल' खोन्थालाय बहा थांदों बियो? आं लामाया मानसिफोरजों एसे रायलायनानै गोबाव जाबाय। आं मिथिबा मालाय नोंनोलाय मानो खोन्थानांगौसै, खोन्थाया माथो आं। आच्छा खोन्थामाराथ'। आं खोन्थाया होनदोंना? खोन्थामाराथ'। हो खोन्थाया आं। नैखौ नुदों दा? नोंबो नुदों दा नैबे रकेटखौ? गुदुं गुदुं गोनाङावसो थांखिखागोन आं, गन्थंनि गुदुङाव आरो खोमानि गुदुङाव। आच्छा आंखौ दम होदों होमबा? मा नोंलाय आंखौ खोब अननानै होनदों नामा? नोंखौ अननानै होननो गोसो जायो, नाथाय नों मानसियानो बोरैबाना। बै बालाबारिनि केटकाटासा सु गोजाया, बे केटकाटाव बारसिननानै लाबा आंहासो माथो जखम जागोन। नों सासे केटकाटासो मिथिबाय, सु गोनां। नोंलाय नों हाब्रुबारिनि अमा, जेथिं थाबायो इथिं मैला लानानै थाङो, नोंखौ नुबानो मानसिफोरा एरायनांगौ गोनां जायो। ओइ बांद्राय लाजि फोनांनाङा आंखौ। नोंबो आंखौ बांद्राय बुंनाङा। आच्छा दे बमाखौ होलायसै होमबा। दे। मानो गोजानाव थांखो? आंनि रकेटखौ एम लानांगौ मिथिबाय, नोंनि बे खोमा गुदुङावसो हरखागोन आं। आच्छा दे आंबो एम लागोन। रेडि ना? औ रेडि। गसे सानैबो थैलायलायगोनलै बिसोर दा। आयु बमाजोंलाय मानो गेलेनो नागिरलाबायखो बिसोरलाय? आयु गेजेराव मानो हाबहैनो नागिरलायखो बेलाय? बोरैबा बमा बेनावसो बेरबा। आयु आयला नोंलाय बेखौलाय मानो थाफैना लाखो? ओइ सन्दला नोंलाय मानो गेजेराव हाबनांगौ दे? आं गेजेराव हाबखानाङा होननानै बुंदोंमोन ना, खोथाखौनो लाया। जेबो नङा दे, जेबो जायाखै। नोंसोर सानै आंनि मोखां गन्थं दुलुनो होदोंना? लाबोदो सासेया अमा बेदर सासेया जौ। जागोन दे, जोंहानाव अमा बेदर एवनाय दंखायो, जौसो गैया। आच्छा दे जौखौ आं लाबोगोन। दे होमबालाय। आयु लोंनो जाबावलायथारबाय आरोना। बिसोर आंनि मोखांनि नक्साखौनो सोलायनानै होदोंबा मोनजाबाय जायो नालाय दिनैनि दिनाव। दे जेबो नङा, फै हाबफै। गाबनो ना दुखु जानो ना रागा जोंनोसो जाबाय आं। गाबबाबो देहाखौ दुरबल मोनो, रागा जोंबाबो गोसोखौ बोरैबा मोनो, दुखु जाबाबो खर' सायो। मा खालामबावनांगौ आंलाय? आंखौ बमब्रआ इसेबां आलाय सिलाय खालामदोंना, आंनि जिउआ मालाबाबो शान्ति थांला आरो। आंनि फिसा हिनजावखौ लाबोखागोनखि लाबोगोन आं। आंनिफ्राय गथ'खौ बियो गोजान खालामनो नागिरदोंना, लानो होआ माथो आं बेखौ। गथ'आ आइखौनो गाराखै आरो बिमानिफ्राय गोजान खालामनो नागिरदों बे बमब्र फाफिया। आंनो जेखि जायाबाबो नांथारगौखि नांथारगौ। बेनिखायनो आं हाफांनावसो थांनोसै। हाफाङा आंखौ एसेबाबो हेल्प खालामखागोन बियो। हाफाङाथ' आइजोफोरनि दुखुखौ बुजियोना, बेनिखायनो हाफांनावनो हेल्प बिनोसै आं। माला मा एसे दुखु, मा दाय मावनायनि साजा मोनबाय थागोबाल। गाबा गाबा दानो दुरबलसो जालायगोन। दुरबल जाबा सक्तिया गोमायो, सक्तिया गोमाबा साननो हनो रोङा जायो। बेनिखायनो आङो हाफांमोननाव थांनोसै। हाफांमोननाव थांनानै हाफांनिफ्राय हेफाजाब लानानै दुम्फाखौ लायनोसै। जाबायबो सासे बिमानि पावारखौ देखायगोन आं दिनै। आयौ बाला, माबोरै एरायलांनांगौ आंलाय? बै बुमाया बेरना होबा मा जानांगौ दे? ओइ बदमासफोर, लामा गेजेराव मा मोनदों? जेबो नङालै, ओरै एरायना फै, ओरै साइडजों। जेबो नङाथ' आरो माखौ गिदों? आयौ बाला, बै थरसेया बेरफ्रुना होबा मा जानांगौ दे? आयौ बाला, आं हले जोंखागोन दै, आंनि मोखाङाव एसे बेरनाल' होलाय। नोंसोरखौ गाज्रि गाज्रि रावै रायाबा। जेबो नङा दे, फैबानो जाबाय, जेबो जाया। बदमासफोर, दलते लामाया साफा खालामबा खालाम, नङाबा हासुलाजोबगोन आं, मिथिबायना? जेबो नङा, गिनाङा, नङाबा थाबनो बेरजागोनबो, माबार फै। बाब्बाव, नुवा नुस्लाबा खारलांथारबाय माथो मानसियालाय। दुमफाव, आबैजों दसे थाथ' दै, मोनसे जायगायाव थांनानै फैनि आं। नोमफाया रिपर्टार ना, बेनिखायनो हर सान मालाबा खामानि ओंखारब्रबो दे दुमफाव। आयै, आं दुमफावखौ बेवहायनो गालांबाय, दा नों नायबानो जाबाय। थाथ' दे आइ, आं दसे उनाव फैगासिनो। आयौ बाला, न'खौनो सिनायलायाखैमोन आं बाला, एसेबां साजायलायथारदों आयो। आयौ बाला, बेथ' बमब्रसो, थाखुमानि र'। हेल' दानसोरां, औ निउसखौ कभार खालामनो थांगासिनो दङ आं। आচ্ছা आচ্ছা, दे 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 दे, जागोन जागोन। औ आं 5 मिनिटनि गेजेरावनो सहैगोन। मा ज्राव होनदोंलै? आচ্ছা, नों फैफिनलायबाय? मानो फैफिनाहाय? बे न'आबो आंनिबो न', मिथिबायना? नों बे न'खौ मालानिफ्राय नोंनि न' साननाय? नों जुदि बे न'खौ गावनि सानोमोनब्ला नों बे न'आव मोजाङै थागौमोन, गावनि फिसाखौ मोजाङै जोथोनै लाखिगौमोन। आं थानाय समावथ' आं जोथोनै लाखिखागोन ना, नाथाय आं बाहेरायाव थानाय समाव नों मोजाङै जोथोनै लाखिनांगोन ना। एबारनिफ्राय जोथोनै लाखिसिगोन बाल, बेनिखायनो फैफिनबाय आं। ओंखारलां, बे न'आव नोंहा जेबो जायगा गैया। मानो बिदि बुङोबाल? आं दुमफावखौ नङाबा बोरै थांनानै थागोन दे? नों गोदोबो हारसिङैसो थानानै मोजां मोनखायोमोन, नों इयुनावबो मोजां मोनगोन। बेनिखायनो नों जेब्लाबो हारसिं नालाय हारसिङैनो था। नोंनि आखायाव दुमफावा थानांगौबा मोजाङै थानाय नङा, बेनिखायनो नों बिनिफ्राय गोजान जा। मा सानदोंहाय नों बमब्र? आं दुमफावनि बिमा, आंहाबो मोनथाय दं, मिथिबाय? गोसो जायोबा आङो केसबो होनो हायो। होबानो जाबाय, केसाव सोर देरहायो नायगोन आंबो। नों बायदि लाबथुर गैयि, नों बायदि दाब्ले मानसिनो खदाबो नोंनो गथ' होनाय नङा। थां, नों केस होयोना मायो? नों केस होनायनि सिगां आंनो गाबोन केस होगोन, नायबायल' था। आरो ओंखारलां दानो। नों एसेबां नायनो बाथारबाय आरो? ओंखारलां। जागोन दे, ओंखारलांगोन, नाथाय दुमफावखौ आं लांफैफिनगोन, नायबायल' था। थाबैनो केस होआबा जानाय नंला, नङाबा बे दुमफावखौ लाय सिलाय खालामनो थाखायसो लांगोन। सुवामि, नोंलाय मानो जुवा गेलेनोल' नागिरबाय थायो? आंनि आखायाव जि फैसा दङ बेखौ नोंनोनो होजोब्बाय आं सुवामि। आंनो नांबावगौ, फैसाया थोआखै। मानो जुवा गेलेबाय थायो सुवामि? साननैसोनि उनावनो आलासि गोदान फैसिगोन, नों बिनि खोथा सानाखै नामा? आं जेबो मिथिया, आंनो फैसा नांगौ, बबेनिफ्राय लाबोनानै होफैयो होफै। आंनो फैसा नांगौ दिनैनो, दा हरनि 12टानि सिगांनो फैसा नांगौ आंनो। आयो, आंलाय बबेनिफ्राय लाबोनानै होफैनो दे? आंलाय सानदोंमोन गथ' मोनसिगोनखाय मानसिया सोलायसिगोन होननानै, माथो जेबोखौनो सोलाया बेलाय। मारै जाबावगोन जाखो आंनि सुवामिया? देनां गथ'आ बे बुहुमाव फैयोब्ला आं माब्रै फेदेरगोन? आयौ बाला, बिदि खालामथारबाय आय आंखौ। आयौ, माथो थबसिसो। ओइ थबसि, मा जादों? मा हौवाया चिन्ता ता चिता तिता चिता ता था खालामदों? नङाहाय दाउस्रि देलाय, आंना सुवामिया फैसा बिबाय थादों जुवा गेलेनो होननानै। आयौ बाला, आयौ जुवा गेलेसोगारो आरो? औ, जुवा गेलेबाय थायो, थांजाबाथाय आंखौसो रागा जोङो। नोंलाय मानो थांफिननांगौ बिदि हौवाजोंलाय? सासे गथ'नि बिमा जासिगोन आंबो, बेनिखायनो गथ'खौ बिफानिफ्राय गोजानाव दोना साननानै मानसियाबो सोलायसिगोन खोमा साननानै फैफिनदोंमोन आं, नाथाय दाबो बिदिनो। आं मा खालामबावनो, बे गथ' सासेखौ लानानै आं बहा थांनो? बिमा बिफानि न'आव मालाय आं बोरै थाहैनो? सिन्था खालामनाङा, गथ'आ जोनोम जाजासे नों जेरैखि जायाबाबो न'आवनो थाहैदो, मिथिबाय? न'नि बिमा बिफाया फिसाफोरनि खस्थ'खौ नायनानै थानो हाखाया। आंनि बिमानि खोथाया एसे बेलेग आरोना, नाथाय बांसिन बिमा बिफाफोरानो गावनि गथ'खौ अनो, मिथिबाय? नों बेनिखायनो नों न'आव थांनानै थाहैदो, आं बायदि लापरबाहि जानाङा, मिथिबाय? दा गथ'आ नोंनि उदैयाव दङ नालाय गासैबो मोजां गाज्रिखौ बियो मिथियो, मिथिबाय? बेनिखायनो नों न'आव थांनानै आरामसे थाहैदो। देनां गथ'आ देरबाबो नांलायनाय जाखागोन, गथ'आ नोंनि उदैयाव थाबाबो नांलायनाय जाखागोन। बेनिख्रुइनो साबसिन न'आव थाहैनानै साननैसो आराम थानायानो। मा थिग, देनां गथ'आ देरबा नोंबो बिराद स्ट्रं जागोन। नों बुंनायानो मोजां मा दावस्रि देलाय, आं बेखौनो खालामनोसै। आं साननैसो न'आवनो थाहैफिननोसै। दे होमबालाय थांदो। ना आं दोनलांनांगौ? नाङा दे, दोनलांनाङा। आं दा फामेखौ लिंहरनोसै। आच्छा दे। आयौ मालायखौबा जि बुजायनो रोंगौ आं, आंखौबा आं बोरै बुजायबावगोनथाय? जियानो जाया मानो आंनि फिसानि थाखाय आं दावहा नांगोन, गावनि हौवाजोंबाबो। बेनिखायनो हाफांनिसिम थांनोसै आं। ओइ सालथे, नों मा एसे दुस्थ'ब्रा? नोंखौलाय सोर गेजेराव हाबनो खोन्थानाय? जिबायदि नोंसो साननाया रकेट बमा लानानै एदावलायगासिनो, बांग्रिं मावगौमोन ना, बेनिखायनो आं बांग्रिं मावनायनि सिगां हमथाबायब्रा। दा बेफोरखौ बाद होदोलै, लाबोदो आंनो मा लाबोयो। जागोन दे, लाबोगासिनो आं। आयौ बाला, मालाय मिनि खाख्लायसोदों। ए माथो अमा राजा आरो सन्थला मोनसो दं। जेबो होनलाहाय आं, मालाय बयबो रंजादों बाजादों, आंहा दुखु जादों। जियानो जाया मानो आं आंनि फिसाजोखौ दिनैनो लायगोन। मालाय क्लिअपेट्रा गावनि हौवा बायदि मोनखाबाय नामाब्रा? आं सेंग्रा सिख्लाफोरजों एसेबो ओंखारनो मोना नामा? मा गावनि हौवाथां माथां आंखौ फन खालामगासिनोलै? बांद्राय दुगि जानाङालै। ओइ दोनदो। साला बे क्लिअपेट्रायाबो माबायदि जाखोब्रा? हालखेथ्रा बायदि आंजोंसो सिथाबनो नागिरबाय थाबाय। आं फामेखौ हाया हाया किडनेप खालामबायमोन, लखिजाराव गथ'नि थाखायनो गासिबो बरबाद। आच्छा नों बेवहायसो दं? साला नामाबो दुमफाव, महराबो दुमफाव बायदिथार, लुदु बुसाव सावनो। नोंनि थाखायनो आं फामेखौ मोनाखै, मिथिबाय? नों लामा गेजेराव फैयामोनब्ला दाथ' बिमाबो गैया बिफाबो गैया, नोंखौ खेबखुमानानै गालांगोन आं। ओइ बापावै बापावै, ओइ नों रायखसिना पिकासिलै हा? दानिफ्रायनो आंखौ बमा गावनो रोंलायनाय, नोंखौ हले गारनायाव गैयालै। गाबदोंना गाबदों नोंनि गोदनाखौ।